মন্ডল অপ্র টেপ্রা মথা বানারিয়া কারে বিজেপি ও মহিনে যে 100 জন আরে বুঝু জানে বুতার তাউনে খানা মানাবো বুঝু জরতে কবো কিসা সাইমাকে জানাই পয়লা সিনি মিডিয়ানা হামবাই जों दिनै कायसा करबुक सात डिभिजन अंगै जे 2 दिन आगे सिनिति प्रमथाया करै बीजेपी बानारनाय रनो बर कायसा जे सामानि आबो टोटली फेक बर टोटल चाइ जने थांगो सिनि मेसेज जों जे चाइतो नायखा एके बर गोबांमा आबो बरक तेलांगि थांका हनै बर कायसा मेसेज रमानि खाताव कायसा सुइरमानि जों अर जत निनाव थाङै जों जेतोवै चाइतोवै जों नायखा सिनिति प्रमथा ठीक दंगो बरक सुर रांनि दान्दाल बाय बरक हायके बरकनो कायसा हयनानै खाय बरक बुमु मिस्टेक खाय सुयै बरक हायके खायो के बीजेपी जे एक तो केंद्रबो जुमला राज्यबो जुमला के ताई जे ति प्रमथा याकारि थानाय न बरक रांनि दान्दाल के बरक जुमला जों पुरा चाइतोवै नायखा टोटली फेक अब जे 2 दिन आगे जे जॉइनिंग खायनाय सिनिति प्रमथा याकारि बीजेपी बानारनाय के जों बनो सायमानो जों जत सायमानो सिनि ससियेल मिडिया जों जत नुजा के अमा हायके सामानि अब चाइया नों थानैके थांदि जों कुनु अब आमते जानो जों कुनु अंगया नों बीजेपी थानैके थांदि क्लियर के थांदि ताई कायसा मेसेज खायनाय ताई कायसा हेगाय सिनि पार्टी वो ति प्रमथा हेनाय तंनाय तंगु के हर हंकाय बेरे बो बीजेपी नि फिल खाय दं जों दिनै मीडिया रे थुलगे मेसेज के सानाय हरो जदिसे मान जाका एके जों बनो माफ खलाय गला थानाय उनुखान टाका जलाय आमतायो सिनि ति प्रमथानि एमएलए सिनि बरम गनजु सिनि सपना देब्रमा बनो फनो जों मेसेज खानागौ ताई सिनि करबो आमतेबो जों हायके खानागौ फियाबा जों दिनै मेसेज रिरेखा सिनि ति प्रमथा सिनि बुबागानि वारियर्स सिनि लिडार कायसासे जों जत्तो ति प्रसा गने जों थांजानि सामानि आबार तमाय गाने थांजानि आताबु जे थांजानि के नर क्लियर भाबे थानि बीजेपी वो बसर जराते विकास मंत्री बसर जरा विकास खलेमान जों जत्तो सायमानो जों फुंनाय नर बीजेपी प्रमथा याकारि बीजेपी थानि जों कायसा जों माना खाइया जों राबायदे पाइजाक जागाबायदे पाइजाक परे भबिष्यत सिन निरि बुसाबुति भबिष्यत आपरजन सायमानाय आं बेसे कक सालिया ताई कैसे कक सार जे अब जे बरंनि जे अदिनो जॉइन मा दिनो जे कागज जे 100 जन आरो बुझ जानि बुतार थांगा फने जे कागज न माना बुझ रते कुबिनका बोले आबले कुबिया आबो टोटली फेक बर टोटल जे थांनाय निनि बर टोटल थांमाने बर 6 जन थांगो ताई बिनि परिबार रं खायके बर टोटल 15 बुतार संनाय बरनि एके ताई सामानि के बहुत ताताल ब टोटली फेक सारनि मुंखाय आने मुंके करबुक सात डिभिजननि ब्लक प्रेसिडेंट हिरणमय त्रिपुरा ताई और फाइमानजा फाइजाक सिनि सेंट्रलनि सेक्रेटारि सिनि बरम गनाजक एनर्जी देबि त्रिपुरा ताई फाइसो फाइजा सिनर ब्लकनि सेक्रेटारि नकल जेरियां ताई फाइसो फाइजा सिनर सिनि सब जोनाल अमरपुर एमपी करबुक जुननि वाइस चेयरमैन सिनि बरम गनान मनिता मोहन त्रिपुरा ताई बीसी चेयरमैन फाइजा प्रणव त्रिपुरा रायचरण त्रिपुरा ताई गोबां सिनि त्रिपुरा मथानि जे बुगार सेंक्रा दल आं कायसे सालिया जत सिनि वारियर्स नायदि जों जत साइतो नायका आरो टोटली फेक आबो जों आपते हाय बरनो जों ताई माफ खलायगला आसनुनाय हामबाय।